होननानै बिसोरो रेजिस्ट्रेसन मावनायावहाय मैया डिपार्टमेन्टनि मानसि लाबोनानै बे हा गावसोर 20 बिगा हा हगारनानैहाय हानि लेखा लानायखौ जेरैबायदि जोङो बे हाखौहाय जोङो दुखु खस्थ' सैनानै जोङो बेयावनो जोङो गथ' गथाय लानानै संसार जानो जोङो बेयाव फैबाय, जों बेयावनो थागोन। बे सरखारा जोंखौ हेफाजाब होआ, जोंखौ गावजों गाव बुलाय बुख्रुब खालामलायदों। जों बे सरखारखौ जोङो जों एंगारो, मानोना बे सरखारा जोंखौ खुनु जोंनि पाब्लिकनि थाखाय नायाखै। थाङो आरो खोन्थायाबो जोंनो। बेखौ बन्द खालामनाय नांगौबा जयैनो लाया, नांगौबा जयैनो लागोन बिदि होननानै आरो। बेसोर मोनाबा जोंबो मोना। समग्र बिटिसि रायजो राजानि सिगाङावहाय बयनिसिमबो बेखौनो मिथिहोनाय जाबाय, मानोना जोंनि बे गोबोर हालामाव मैयानि दिनावहाय जेरैबायदि जोङो बे एफआरसि कमिटि दंमोन जोंनिया, जिथुनाखि जोंनिया नयथा गामिजों एफआरसि कमिटि मोनसेल'। बे एफआरसि कमिटि मोनसेयावहाय मोनब्रै ददब्रै गामिया माने बेखौहाय बे एफआरसिखौ बोखावनायसै होननानै बिसोरो रेजिस्ट्रेसन मावनायावहाय मैया डिपार्टमेन्टनि मानसि लाबोनानै बे हा गावसोर 20 बिगा हा हगारनानैहाय हानि लेखा लानायसै होननानैहाय बिसोर रायलायखुमानानैहाय बे डिपार्टमेन्टनि मानसिखौ लाबोनानै हा सुफैदोंमोन। बे हा सुफैनायावहाय जोंनि मानसिया थांनानै बेखौ बादा हैदों। बादा हैनायावहाय बिसोरो गावसोरनो गिनानै खारगुंबायदों। जोङो बेवहाय खुनु जों बुख्रुब सुख्रुब खालामाखै, नाथाय हले बिसोरो दिनैहाय बि बिसयखौ लानानै बिसोरो जोंखौहाय दिनै बे जोङो मैया सावरायदों, जेनेरेल मिटिं सावरायनानैहाय जोङो गोरोबलायनि माबोरैब्ला जोङो सलुसन जागोन बेखौ जोङो हास्थायदोंमोन। नाथाय हले दिनै बिसोरो बे ददब्रै गामिजों खौसे जानानै मेल मिटिङाव थांनायजों लोगोसे जोंनि मानसिखौ बुख्रुब सुख्रुब खालामदों। बिसोरो बंस बुंदों, माखासे बिसयावहाय बिसोरो पार्टिनि खोथा लानानै बिसोरो जोंखौ बिदि बुख्रुब सुख्रुब खालामदों। बेनिखायनो जोङो खुनु बेखौ जोङो पार्टिनि खोथा गैया। जोङो जिखि पार्टियानो जाया मानो, जोङो बे हानि थाखायसो गाखोनो जों सेस्था लादों। ओमफ्राय जोङो एक्सुवेलि जोङो बेखौ खुनु एफआरसिखौ मोननै मोनथाम जाहोआ, जों मोनसे एफआरसिखौ थागोन। सिगांनिफ्रायनो जोङो जेरैबायदि मोनसे एफआरसियाव दङ, दिनैबो जोङो बे एफआरसि मोनसेनो थागोन। आरो जोङो सिगांनिफ्रायनो जोङो दाउसा दाउ फारौ फाननानै जोङो थांनाय फैनाय लामा खरसा जोङो जिथुनाखि जोङो जोंनि पकेटनिफ्राय जोङो जोंनि गोलोमदैखौ थै बोहैहोनानैहाय जोङो जेरैबायदि जोङो लामा थाबायनो हरदोंमोन, बेबायदिनो जोङो दिनैबो जोङो बे एफआरसि मोनसेनो थागोन। जों खुनुदिन जोङो मोननै जाया आरो खुनुदिन जोङो बेबायदि जोङो जाहोनाय नङा। आरो जोङो जेराव दं बेयावनो थागोन, जों खुनु आगानसेबो जों लोरिया। जेरैबायदि जोङो बे हाखौहाय जोङो दुखु खस्थ' सैनानै जोङो बेयावनो जोङो गथ' गथाय लानानै संसार जानो जोङो बेयाव फैबाय, जों बेयावनो थागोन आरो जों बेयावनिफ्राय जों दोरोदा आरो खुनु दिन जों जेरावबो थाङा। ओमफ्राय जोङो बेखौनो हास्थायो, जिथुनाखि जोंनि फ्राय जि सरखारा जोंखौहाय बेबायदि खालामनो नङामोन, दिनै बेबायदि जोंजों गावजों गावनो जोंखौहाय दाङाबाजि खालामना होबाय। जोङो सानदों बे सरखारा बेबायदि जोंखौ खुनुदिन बेबायदि दाखालामथों। आरो नेक्स्ट समावहाय जाय सरखारा फैगोन, बे सरखारखौ जोङो गुबुनखौ जोङो सापर्ट होगोन आरो सापर्ट होनानै जोंनि बे थासारिखौ जोङो फुरा मोजाङाव लाबोगोन। आरो जों खावलायो, जाय सरखारा गोहोआव फैगोन, बे सरखारा जोंखौ निस्सय जोंखौहाय सापर्ट होनानै जोंखौ बे थामोनथायखौ जोङो थिग खालामना होगोन। आंनि बुंनांगौआ बेनोसै। बिटिसि इलेकसना खाथिसै, बे बिटिसि इलेकसन खाथियाव जेनेबा नोंथांमोनहा नै दा रायजोफोरजों रायजोनो गाव गावनो बुलाय सोलाय जाबाय। बे बुलाय सोलायखौ समादान खालामना होआबा निस्सय नोंथांमोना सोरबा पार्टिनो भट होगोन होननानै सानो नामा? जों निस्सय होगोन, जों निस्सय होगोन, मानोना जोङो बे सरखारा जोंखौ हेफाजाब होआ, जोंखौ गावजों गाव बुलाय बुख्रुब सुख्रुब खालामलायदों। जों बे सरखारखौ जोङो जों एंगारो, मानोना बे सरखारा जोंखौ खुनु जोंनि पाब्लिकनि थाखाय नायाखै। खुनु जोंखौहाय बेबायदि बर' हारिखौ जों बिसोरो अननाय गैया बिसोरहाय। मानोना दिनै अननाय दङब्ला दिनै मानि थाखायहाय जोंखौ पाब्लिकखौ हाराहासि खालामखो, मानि गावजों गाव बुलायहोखो? बेनिखायनो जोङो बे सरखारखौ जोङो नांले आरो जों खुनुदिन बेखौहाय जों सापर्ट खालामले। आरो जों फैगौ समावहाय जायहा जोंनि थाखाय मावगोन, जों बेखौ सापर्ट खालामगोन। दोखो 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 बुग्लिदों। जों बेखौनो जों दा एफाय हैनो थांनो नागिरदों। जोंनि थाखाय मानसिफ्रा रावबो जोंखौ बासायनो गैयामोन। जों सानै साथामल', हौवाफोरबो सासेबो गैयामोन। उनाव हौवाफोर सानै साथाम बोखारबा हौवाफोरखौबो बुदों नै। आंखौबो बुदों रायजोफोर, आंखौबो खर' सौख्रुबदों, खर' माबा गन्थं सौख्रुबदों, खर'आव बुदों आंखौहाय आरो जोख्लायदों। बिनानावखौ दोखो दोखो बुग्लिदों नै, बेखौबो दोखो दोखो बुदों, सौदों खर'आव। बुग्रानि नामखौ बुग्रानि नामा मिथिसार, मागुर, रेल। रेल। ओमफ्राय। फुंखा। फुंखा। ओमफ्राय आरो सासे दंबाव एक नाम्बाराव। एक नाम्बार रुपराव बेनो बे रुपआनो रिदिं खालामदों गामियाव रिदिं खालामनानै मोनायाव मिटिं खालामनानै गावसोरनो एक्सारसाइज जानानै बिसोरो बेबायदि एटेक खालामफिननाय जादों आरो बिसोरो जोंखौहाय। बुजाग्रा मानसिया दंबावो, साथाम साब्रैसो दंबावो, सासे आइजो दंबावो, जोंना आयं सहिला होननायाबो बुजादों। दा बिसोर बुजाग्राफ्रा साथाम साब्रैसो दंबावो, आयं सहिलाबो बुजादों। मादै सहिला दङ, बिसोरो माने। गोमसारबो दं, ललिबो दं, नैबे आयंआबो एसे होबथानायाव बुजानाय जाहैबाय आरो। आंहाथ' गन्थं थैलिलि जाला, गन्थंखौ सोबख'दों आंनिखौ रायजोफोर। औ ओंखारबाय, ओंखारबाय, जों खौसेखा। मालाबाबो बे हाखौ जों जाहोआ, जों बे हानि थाखायनो जों केस हैगोन। जों मोनला, इसोरबो मोना, जों मोना, इसोरबो मोना। जों हानि थाखाय जों केस हैनो ओंखारदों। जोंखौ होखारनानै हानि थाखाय जानाय। जानाय खार'ना हानि थाखाय जादों। हाबा गामि दाब्रैजों लानो नागिरदों जों, बिनि थाखाय 9था गामिजों जों मिथिं जाना सावरायनो नागिरदोंमोन। बावहाय गावसोर सावरायनो one sided। जोंखौ बुगोरदोंसो जोंनि मानसिखौ। जों बेनि थाखाय जों दा केस हैनो थाखाय आंनि बुंनाया एसेनोसै। सिगाङाव जोंजोंनो ज' फैसा खांलायखादों, गामियैनो फैसा खांलायबाय। दा जोंखौ एंगारनानै गावसोर हा बानायनानै, हानि लेखा बानायनानै गावसोर दा आराम संसार जानो नागिरदों आरो जोंखौ हैयननानै। दायो जोंखौ दा गावसिनि हाखौ सुना होनो होनो, ओमफ्राय दा हाखौ बरनना होथारा, जोंखौ हैयनो सेस्था लागासिनो दङ। मोनथों मोनागासिनोबो मोनला। मोना, रायजोफोरनि मथेबा बिदिसो। हाखौहाय नांगौबा जयैनो लागोन। नै दा नोंसोरो जेनेबा हानि जानाय खार'ना हानि थाखाय दावराव जानाय। दा हानि दावराव जानायाव जेनेबा नोंसोरो वाइल्ड लाइफआव हाबनाय, वाइल्ड लाइफआव हाबैया जेनेबा लेखाखौ लानांसिगोन। औ। गेजेराव नोंसोर दावराव जादों ना? दावराव जादों। दा बिसोरो गावसिनि गोसो बायदि मावदों। बुबाय। बेखौनो जों फैदोंमोन आरो अबेबा हादानिफ्राय मोना आरो फुङाबो जानो मोनाखै, थांजेननायाव बुयो आरो रायलायनोनो होखायाखै जोंखौ बुयो। आदसा, नै दा बेनि गेजेराव सरखारखौ एसे माबा, सरखारनि तरफनिफ्राय माबा मोनसे बुंनो सानो नामा? सरखारखौ खावलायनाया बेनो जाहैबाय, सरखारा जोंखौ माने नायनांगौ। दा पार्टियाव थानानै पार्टिखौ बोरै दैदेननांगौ बेखौहाय बिसोरो गोजौनि मानसिफ्रा बे गामि ओनसोलफ्राव बा बे जोंनि वाइल्डआव हाबजानाय बा जोंनि बे दलफानि एरियायावहाय बिसोरो मोजाङै मोजां नायफैनांगौ आरो जिनिसखौ, मा जादों मा जामाराखै सिङावहाय मिलायलायनांगौ। बिसोर गावसिनि गोसोबायदि खामानिखौ मावगासिनो, बे माखासे रायजोफोरखौ दोनखुमानानै गावसोरो खामानि मावदों आरो। गावसोर थाङो गामि दाब्रैनि थाबायनानै गावसोर लेखा बानायना लानो नागिरो। जोंनो जेबो खोन्थाया, जोंनो रिपर्ट होआ, मिटिंबो जाया, जोंनो सिरि सिरि गावसोर थाङो आरो खोन्थायाबो जोंनो। बेखौ बन्द'आ खालामा इसोर। नांगौबा जयैनो लाया, नांगौबा जयैनो लागोन बिदि होननानै आरो। बिसोर मोनाबा जोंबो मोना। मोजांनो जोंनिफ्राय। बिसोर मोनबा जोंबो मोनांगौ।